Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर जों दा दंफैयो माजबादनि दुर्गा फुजा जानाय जायगायाव आरोना ओरैबायदि एम्फौ बायदि मानसि जादों दिनै दाख्लै बावै आङो भिडिअ बानायखांबाय मोनसे बेनिफ्राय आंना अट' दाबिद जानानै होनानै इंलिसनिसो जाबाय थादों भइसआनो फैयाखै आरोना ओंखायनो आं इउटुबाव होनो हायासै इउटुबाव होदोंमोनब्लाबो डिलिट खालामफिननो गोनां जाबाय एबा फेसबुकआव होदोंमोन दा जोङो दिनै बेरायनानै फैबाय दिनै थार्ड डे दाखालि बेलबरनाव फैदोंमोन जोङो मैयाथ' फैयासै दिनै थार्ड डेआव जों दिनै माने बेरायना फैबाय आरोना जोङो थ' नायलांबाय थादों नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना नै लोब लोब मानसि मानसिखौल' दा बुं लोब लोब मानसि हाजार हाजार नायनो हागोन नोंथांमोना नै ओरैबायदि लोब लोब मानसि माजबादाव दाबनै जायगायाव मेला जादों नालाय आं दाखालिबो खिथाखांबाय नोंथांमोननो आङो इउटुबाव होदोंमोन भिडिअखौ दा इउटुबाव माने अट' दाबिद जाना होनानै आंनिया भइसआनो इंलिसनिसो जादों आरोना बर'नि जायाखै ओंखायनो आङो डिलिट खालामफिननो गोनां जादों कनिष्काबो फैदों बिमाबो फैदों नै बबे साइडजों दं बेलाय फाफि हिनजावालाय धर्मस्नि बुख्रुबजोबगोन आं बेखौ बे मानसि ओरैबायदि लोब लोब मानसि आरोना दायो सेंग्रा सिख्ला आखाइ हमलायनायखौ नायबानो जाबाय नोंथांमोना नै एम्फौ बायदि मानसि बहाय तमाम हायार सेकेन्डारि स्कुल मेट्रिक फाइनाल जाग्रानिफ्राय लानानै जोंहा नैबे सुभाष चन्द्र बसु खाथिसिम आरो मेलाया मोननै जायगायाव जादों नालाय दाबनै जायगायाव दिनै थार्ड डे नालाय ओरैबायदि लोब लोब मानसि जादों आरोना दिनै दाखालि बारा मानसि गैयामोन दिनै लोब लोब मानसिफ्रा बेलुन नुनानै धनिष्काया जि वाव बुरजा बुरजा होनगासिनो लानो आंबो लानो लागोन हो बेलुन लागोन धनिष्का लागोन अबाव फैदों नोंलाय अबाव फैदों मानसिफोरखौ नायनानैनो गोमोहाबजोब्बाय धनिष्काया एम्फौ बायदि जेव नालाय आरो मेलायाव थांबावाखैसो जों मेलायावबा माबायदि जानानै दं मानसिफ्रा थांगासिनो र' जेखौबो नायनाङा नोंथांमोना मानसिफोरखौल' नायो आरोना एम्फौ बायदि लोब लोब सोरजों सोर आखाइ हमलायलायदों बेखौल' नायबानो जाबाय नोंथांमोना सेंग्रा सिख्ला आखाइ हमलायदों नै जान्थावनो डान्स आरोना दिनैनि दिनाव जायफोरा सिंगेल बेफोरो खुदै गलायलायनाय दा नायसै अबाव बुरजा अबाव ओरै स्टेशन रड बेनिफ्राय ओरैहाय मेला थांबाय आरोना ओरैबायदि लोब लोब मानसि नै थांलाय लोगो हमलाय कभिड थांलाय वाव मानुखि साबि आरो न' আজি माजबादत ओरैबायदि मानसि जादों ओइ सन्तोषआ सिंगेल नामा मिसाथारलै नोंनि सिंगेल नामा गार्लफ्रेन्ड लाना बेरायनांगौ मालाय हनै जरा जों दा नै हायार सेकेन्डारि खाथियाव मोनफैलायबाय आरोना बेयावबो ओरैबायदि मानसि मेलाया बेहायबो जादों नालाय लोब लोब मानसि हाइरडआनो बुंजोबनाय कनिष्काया बिराद थाबायदों नै आखाइ हमालासिनो बेहाय गिदिंबाथाय माने आन्दायखागोन आरो ओरैबायदि लोब लोब मानसि जादों दिनै मैया बिदि बारा मानसि गैयामोनदां दाखालि जों फार्स्ट खालि फैबाथ' खालिसोमोन खोमसिसोमोन दाखालि अपेनिं खालामथ'वाखैमोन नालाय कनिष्का सेंग्रा सिख्ला ओइ बेरायदों दे पुरा जरा आखाइ हमलायनायखौल' नुगोन आरोना दिनैनि दिनाव बेरायदों ओरैबायदि लोब मानसि नै बेरायखांबाय हेल' आं नोंनि फेन इउटुबनि हा
रायलायग्रासो बिबार सानबाय आङो लाखिथ'दो मेलायाव थिखोदो मेला गाखोना गाखाखै मेलायाव थिखोदो जोंखौ ओरैनो फ्रि कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर हेलो बाय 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 औ दासो फैदों नोंसोरबो दासो फैदों बाय बाय आंकोल अनुष्कानि खुसिखौ नायदो आरोना एखेबारे गाखोनो बिराद माबाबो वाव हेलिकप्टारावबो गाखोबावबाय धनेसकिया हेलिकप्टाराव गाखोनो मोननानैसो खुसि जाबावबाय आरोना गारियावबो गाखोखांखाबाय होमबाबो माने गाखोनोल' जायो आरो अहाथारा गाखोबाबो ओंखायनो गाखोहोजोबथारबाय धनेसकाखौ जों दा मुटकाकुवा नायनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जाथ'वाखै खेलाया स्टार्ट जाथ'वाखै मानसिफोर गाखोगासिनो दं दायो मानसिफोर भटिं जाबासो जागोन दसे उनाव ओमफ्राय गाहायाव दङ मारुति कार दङ मारुति सुजुकि 800 बेनिफ्राय यामा बाइक दङ दा बेहायनो सालायगोन दसे उनाव नायलांबाय थाबानो जाबाय ओरैबायदि गोसा ओरैबायदि साउन्ड जायो आरोना बाइक सालायनाय कार सालायनाय नायखांबाय जों दायो ओरैबायदि मानसि आरोना एसे सेंबावबायसो बैथिंबो सोरखि गिदिंगासिनो दं बेनिफ्राय मुटकाकुवा दङ मुटकाकुवाखौ जों दा नायना फैखांबाय दा नैबे ट्रेनाव गाखोनोसै जोङो दसे उनाव ट्रेनाव गाखोनोसै धनेसकिया ट्रेन गाखोनो मोनफेराखै नालाय ओंखायनो ट्रेनाव गाखोगोन आरोना बिराद गारि गाखोबाय हेलिकप्टारबो गाखोबाय गारिबो गाखोबाय धनेसकिया जों दा ट्रेनाव गाखोबाय ट्रेन माने जिराफ धनेसकिया मोजां वाव खारबाय ट्रेना वाव चिक चिक मोजां एखेबारे फास्ट थांगा दसेमोन गाखोदोंमोन धनेसकिया जोङो बयनिबो सिगाङाव गाखोदों सालायदों जोङो लोगोफोर माबायदि मोनदों नोंथांमोनहा वाव खारनानै ट्रेना नायग्राफोरखौ नायदों ओमफ्राय ओरैबायदि समबायदि लोब आरोना जों दा गाखोखांबाय ओंखारनोसै लोगोफोर तमाम दावराव मेथाइ दामनाय कपिराइट फैनो हागौ गाखोखांबाय माइकखौनो लासैखौनो दामखाया आरोना ओरैबायदि साउन्ड फुल भलिउम फुल होनानै दामखादों मानसिफ्राबो ओरैबायदि एम्फौ बायदि लोब आरोना लोगोफोर ओंखायनो माने आंना माइक्र'फन लांदोंब्लाबो मोजांखौनो खामानि होआसै माइक्र'फनाबो खाथियावबो लानानै रायलायबाबो माने थेरजोबोसो नालाय ओंखायनो बांद्राय खाथियावबो लाजाया माइक दामनायाबो एखे थेंथारमोन आरो दायो सिख्लाफोर सेंग्राफोर जमा गाखोगासिनो दङ स्टार्ट जाबायानो नै लोगोफोर नायदो কিমান বছৰ হ'ল আপুনি এনেকুৱা কাম কৰি এনেকুৱা মোৰ আজিলৈকে 16 বছৰ মান হ'ল 16 বছৰ ইয়াত আৰু কেইদিন থাকিব মাছবাৰত আহিম মানে এইটো আহিম আৰু মাছবাৰত কেইদিন থাকিব ইয়াতে এইটো মেলাখন থাকিব 4 আৰু 3 দিন মান থাকিব
কালি পুরুকি পরকি মানত গুছি যাব পুরুকি মানত গুছি যাব অষ্টমী দিনাখন অষ্টমী দিনা নাই অষ্টমী থাকিব নবমী খুলি দিবা আটা দি ঠিক আছে অতিবিলাক কেনেকুৱা লাগিছে দেখো नायनो हागोन नोंथांमोना नै ओरैबायदि मानसि दाबो जोबा 11टायानो जाबाय टाइमा माने मेलाया दाबनै जायगायाव जादों नालाय मोनसे जाहैबाय सुभाष चन्द्र बसु खाथियाव मोनसे जाहैबाय हायार सेकेन्डारि खाथियाव मेट्रिक फाइनाल एग्जाम जाग्रा खाथियाव जादों बाबा बबेनि मानसि फैदों अरांनिबो फैलायलांदों दां रौतानिबो ओरै दिखाजुलि बाटासिफोरनाबो फैयो दिखाजुलियावबो जाखायो सनितपुर डिस्ट्रिक्ट दिखाजुलियाव बबेनि फैदों सोर फैदों नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय लोगोफोर गोबां मेंनाय मोनबाय आरोना बेरायनानै ओमफ्राय दा धनिष्कानो ओइ जोंहा फेम्फाखौ नांगौ नामा बेखौ नांगौ हा जेला पे होनलाय वा आरो मादै मा मोनसिन दे हे होन वाह এফালে আমাৰ আছে আজি দোকানদাৰটো দাৰিয়া ভাই আছে এফালে নমস্কাৰ খুব ভাল লাগিছে এই দাদাটো আমাৰ তাত আহি থাকে আৰু মোৰ একদম খাস মানুহ হয় বহুত ভাল তাক সবে ফলো কৰিব লাইক কৰিব শেয়াৰ কৰিব বহুত ভাল হয় মোৰ একদম খাস বন্ধু সেইকাৰণে কৈছো কাৰণে নহয়ব ই সবৰ লগতে ভালেই থাকে খাস থাকে ই একদম বহুত বঢ়িয়া হয় তাৰ মাইনাটোৱে বাসি বজাই আছে পেপা বজাই আছে ইয়াক দেখাই দিয়ক আৰু কেইদিন থাকিব দাদা আৰু পূজাটো কালিলৈকে থাকিব অষ্টমী কেতিয়া আছে আজি অষ্টমী হয় কালি তোমাৰ ই আছে নৱমী পৰৱী দশমী থাকিব দশমী লাষ্ট বিদায় দিয়া থাকিব কালি না পৰৱী আৰু জুবিনদাৰ কাৰণে মেলাটো খুব হালকা হৈ আছে হয় জুবিনদাৰ কাৰণে মেলাটো খুব হালকা হৈ আছে নহলে আৰু খুব ধুনীয়া হলে হয় আমি জুবিনদাক বহুত মিছ কৰি আছো দুৰ্গা পূজা বুলি জয় জুবিনদাক সবে মিছ কৰি আছে ইখা নগো ইখা কেম্পাকে না गावसो गोरलै बायदि सानबोबाय गावनि गोसो बायदिसो लाखायो जानला मोनला लाखाया लायिखौ नाङा होनखायो गाव फसायनायखौसो लाखायो एटु गान बजाय ना केदारा बजाय ना गथ'फोर नुबाथाय जासिदेरबाय थाखायो नाङा होनबाबो रंजालायो बिनिफ्राय मा लागोन नोंलाय धनिष्का ओइ हुइ नलाय मा लागोन खम बुरजा बे खम बुरजालायनो बुरजा थांबाय मा हा बै गाबोननो गाज्रि खालामजोबगोन लाया बियो फिसाजोनो बायदिसिना बायखांनायनि उनाव जोङो न' फारसे फैबाय भिडिअ लाबाय थायासै जायफोरा माजबाटाव मेला नायनो गोसो नोंथांमोना फैब्लानो जाबाय दायो मेला जागासिनो दं माजबाटाव दुर्गा फुजा जागासिनो नालाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय